खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 2 एप्रिल बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजानो हागौ। गोसोखौ गोरा खालामना थानो नाजानांगोन। वृष राशि। नोंथाङा माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ। गोसोआव गिखांबाय थानाय सोमजिगोन। मिथुन राशि। गोसो गैयाब्लाबो गोजान जायगायाव थांनो गोनां जानो हागौ। देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। कर्कट राशि। नोंथांनि नखराव फिसा मोननायनि आसा दं। रंजा खुसिनि सान जागोन। सिंह राशि। सोलोंथाइनि मोजां फिथाइखौ मोनफुंनो हागोन। समाजाव नोंथाङा मोजां मुं मोनगोन। कन्या राशि। नंखाय बाथ्रा बुंनानै सोरजोंबा थगायजानो हागौ। जेरावबो ओंखारैयानो गाहाम जागोन। तुला राशि। देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ। जानाय लोंनायफोराव सांग्रां जानानै सोलिनांगोन। वृश्चिक राशि। समाजनि गिदिर बिबाननि थाखाय सायख'जानो हागौ। नोंथांनि मान सन्माना बांगोन। धनु राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। गोजोन खुसियै सम बारहोनो हागोन। मकर राशि। गोसोआव अहंकार साननाय सोमजिगोन। गावनि अहंकारावनो गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ। कुम्भ राशि। नोंथाङा गाज्रि हाबायाव बाहागो लाफ्लांनो हागौ। गोसोआव खाजानो गिखांनाय सोमजिगोन। मीन राशि। फंबायनि थाखाय मोजां हाबा मावनानै होनो हागोन। फंबायनि जिउआव सुखु फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। इउएन एकाडेमि दतमा फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 31 अक्ट'आव जोबथा सान आरो हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 31 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 7002660387 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।